दिनै दिनै फागोला आंनि मुङा जेसिका आंबो दिनै फागोलि आंनि मुङा फुंबिलि हे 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 नों आंनिखा आं नोंनि फुंबिलि बोलो बयबो सेंग्राफोर बरिया समायना बे बुहुम बिखायाव सोरजिगिरिनि गांसे लेखा बिलाइयाव समायना बे बुहुम बिखायाव सोरजिगिरिनि गांसे लेखा बिलाइ सुजुगोन लिरलांगोन नोंनि गोथार अननायनि सैथो जारिमिन अन्नायनि बिदै हाजासे दुफावना होगोन नोंनि मिजिङाव अन्नायनि बिदै हाजासे दुफावना होगोन नोंनि मिजिङाव आं दिनै फागोला आंनि मुङा जेसिका गोथारसोनि बे मिथिंगायाव सुखु दुखुजों हायना सतावो गोथारसोनि बे मिथिंगायाव दुखुजों हायना सतावो सुजुगोन लिरलांगोन नोंजों गोथार अननायनि सैथो जारिमिन अन्नायनि बिदै फावजासे लुफावना होगोन नोंनि मिजिङा अन्नायनि बिदै फावजासे लुफावना होगोन नोंनि मिजिङा आं दिनै फागोला आंनि मुङा जेसिका आंबो दिनै फागोलि आंनि मुङा फुंबिलि हे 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 नों आंनिखा आं नोंनि फुंबिलि Thank you. এবারও গভর্নমেন্ট কলেজ